खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। कलियाबराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे लाइमोननि जिउ खहा। हाग्रामा महिलारिया मावफुं सोद्रोमाफोरनि बिफानखौ सोलाय-सोल' खालामफिनदों। भारतआव फैगासिनो दं रासियानि हादरगिरि पुतिन। कामपुर लुटुमारियाव इभिक्सन 5,969 सोरखारि हायाव बुलडजार एक्सन। डाम्पारनि हुख्रेमनायाव सानै सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव आरोबाव सासे सुबुंनि जिउ गोमादों। बे खेबाव कलियाबराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे लाइमोननि जिउ खहा जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। शुक्रबारखालि हरनि 9 रिंगासोआव कलियाबरनि कामाख्या गामियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे लाइमोना जाथायसालियावनो जिउ खहा जायो। हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव जिउ खहा जानाय लाइमोनखौ 32 बोसोर बैसोनि भुबन उर्फे थुन बरदलै होननानै सिनायथिनो हादों। रिपर्ट बादिब्ला थांनाय हराव कामाख्या गामिनि माइ आबाद फोथाराव आदार नागिरनानै फैनाय हाग्रानि मैदेर फालोनि मासे मैदेरा थुन बरदलैखौ गाग्लोबो। बे जाथायाव थुन बरदलैया जाथायसालियावनो जिउ गोमायो। हरनि समाव बाहेराव ओंखारलांनाय समावनो हाग्रानि मैदेरा थुन बरदलैखौ गाग्लोबनानै जिउ फोजोबो। लाइमोना अबथिरा रुंसारि जानायाव ओनसोलाव बयखौबो दुखु मोनहोदों। मख'नो गोनांदि कलियाबरनि गुबुन गुबुन जायगाफोराव हाग्रानि मैदेरनि गिख्रंथाव थासारिया ओनसोलनि सुबुंफोरनि जिउनि थाखाय गिख्रंथाव खैफोद सोमजिहोदों। बिटिसिनि सिएम हाग्रामा महिलारिया 28 नबेम्बर शुक्रबारखालि मावफुं सोद्रोमा एबा इएमफोरनो बिफानफोरखौ सोलाय-सोल' खालामनानै गोदानै मासि राननानै होनाय जायो। हाग्रामा महिलारिया राङारि, पिडब्लिउडि, पन्चायत आरो गामि जौगाखां आरो गुबुन गुबुन बिफानफोरखौ गावनि आखायाव लाखिनानै गुबुन बिफानफोरखौ गुबुन मावफुं सोद्रोमाफोरनि गेजेराव राननानै होदों। लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा डिपुटि सिएम रिहन दैमारिनो आबाद बिफानखौ होनाय जादों। बेबादिनो मृत्युन्जय नार्जारिनो हान्थामेला, मुनमुन ब्रह्मनो नोगोर जौगाखां, दारिमिन आरो फालांगि बिफान, रबिराम नार्जारिनो सोलोंथाइ बिफानखौ होदों। देरहासार बसुमतारिनो होदों सावस्रि आरो नखर अनसाय बिफान, प्रकाश बसुमतारिनो सुबुं अनसाय, पानिराम ब्रह्मनो हाग्रा, धीराज बरगयारिनो आबखारि आरो हान्थामेला, बेगम आख्तार आहमेदनो पिएचइ, हेन्डलुम आरो टेक्सटाइल बिफानखौ होदों। एनिमेल हासबेन्डारि एन्ड भेटेनारि आरो डेयरी बिफानखौ आगस्ता स्टिग्गानो, इरिगेसन आरो लाइब्रेरि बिफानखौ गणेश कछारिनो होदों। लोमस्राव दैमारिनो लेन्ड रेभिनिउ, डिजास्टार मेनेजमेन्ट, स्पर्टस एन्ड इयुथ वेलफेयार बिफान, प्रेस मोसाहारिनो वाटार रिसर्सेस, मार्केट एन्ड फेयार, हारिमु, सिनेमा आरो थियेटार बिफानखौ होदों हाग्रामा महिलारिया। भारतआव फैगासिनो दं रासियानि हादरगिरि पुतिन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिनि हांख्रायनाय बादियै भारतआव दावबायफैगोन रासियानि हादरगिरि व्लादिमिर पुतिन। बे खौरांखौ रोखा खालामदों रासियानि हादरगिरि मावख'आ। रासियानि हादरगिरि मावख'आ फोसावनाय बादिब्ला पुतिना फैगौ 4-5 दिसेम्बरखालि भारत दावबायगोन। पुतिना भारत दावबायनानै मोननै हादरनि गुबुन गुबुन मेलाव बाहागो लागोन। मख'नो गोनांदि भारत आरो रुसियानि गेजेराव दासिम गुबुन गुबुन मोन 21 गोरोबथा खालामनाय जादों। मोननै हादरा जर'खायै गोजौ थाखोनि हाथियार आरो मिलिटारि इकुइपमेन्टफोरनि सायाव खामानि मावगासिनो दं। थांनाय बोसोरावबो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ रासियानि राजथावनि मस्क'आव दावबायनानै रासियाजों गोरोबथा खालामदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोन दि बेनि सिगां 2021 मायथाइयाव पुतिना भारत दावबायदोंमोन। बे खेबाव पुतिननि दावबायनाया मोननै हादोरनि गेजेराव रैखाथि, फालांगि आरो गोहोनि बिथिङाव गोबां गोरोबथायाव सागान होनायनि आसा दं। दिनै फुंनिफ्रायनो गेजेर आसामाव सोलिदों इभिक्सन खालामनाय एबा होखारनाय। नगाव जिल्लायाव दिनै फुंनिफ्रायनो खुंथायनि बुलडजारनि सोदोब खोनानो मोन्दों। बुलडजारजों थेर-बेथेर खालामनानै होनाय जादों नगाव जिल्लानि बेन्दोंआव थानाय कामपुर लुटुमारि रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानाय रोजा रोजा मियाफोरनि न' बां। मिथिनो हानाय बादिब्ला कामपुरनि लुटुमारियाव खनसेयैनो 5,969 बिघा सोरखारि हायाव दिनै फुंनिफ्राय बुलडजार सालायदों। दखल खालामग्राफोरनि न' बांफोरखौ फारसेनिफ्राय सिफायनानै थेर-बेथेर खालामनाय जादों। बै सुबुंफोरा सोरखारि हायाव बोसोर सिगांनिफ्राय दखल खालामनानै आयेन बेरेखायै थागासिनो दंमोन। बेनि उनाव जिल्ला खुंथायनिफ्राय इभिक्सननि नटिस हरो। नाथाय इभिक्सननि नटिस मोननायनि उनावबो माखासे दखल खालामग्राफोरा बे ओनसोलखौ नागारनानै थाङाखैमोन। जाउनाव जिल्ला खुंथाया दिनैनिफ्राय बुलडजार अपारेसन खालामना फारसेनिफ्राय सिफायलांनाय जायो। मख'नो गोनांदि दिनै फुंनिफ्रायनो गेजेर आसामनि नगाव जिल्लायाव बुलडजारनि सोदोबजों गोमखांदों। 5,969 बिघा सोरखारि हायाव सालायदों सोरखारनि बुलडजार। नगाव जिल्ला खुंथाया बुलडजार अपारेसनाव गं 2070 हानि न', 192 पाक्कानि न'फोरखौ सिफायनाय जागोन। रिपर्ट बादिब्ला इभिक्सन खालामगोननि नटिस मोननायनि उनावनो
1100 नखरफोरा गावबा गावनो न' बांखौ सिफायनानै लुथुमारि हाग्रा ओनसोलखौ नागारलांदोंमोन। बबेखानि लुथुमारियाव इभिक्सन खालामनायनि उनाव दखल खालामग्राफोरा थफ्ला थफ्लि आरो लाइ लथर लानानै गुबुन जायगायाव खारलांनो गोनां जादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन मोननायनि उनावनो कामपुर लुथुमारियाव जिल्ला खुंथाया इभिक्सन खालामदों। हजाइ जिल्लानि दब'का 36 नं हादरारि राजा लामानि साल बागानाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। शुक्रबारखालि मोनाबिलियाव जानाय बे गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव स्कुटिजों फैनाय सानै सुबुङा जाथायसालियावनो जिउ गोमायो। जिउ गोमानाय सानै सुबुंखौ दब'का बुरिगावनि आजिरा मोननाय फोरोंगिरि मनिराम पाटरनि फिसाज्ला दीपाकर पाटर आरो मोनसे गामिनिनो दिगेन पाटरनि फिसाज्ला दिपेन पाटर होननानै सिनायथिनो हादों। दीपाकर पाटर आरो दिपेन पाटरा सोमोन्दोआव बिबथै बियादै। रिपर्ट बादिब्ला AS31D 5686 नम्बरनि स्कुटिजों न' फारसे फैफिनगासिनो थानाय समावनो जोबोर गोख्रैथिजों फैनाय AS02CC 5781 नम्बरनि गंसे डाम्पारा सौख्लायफैयो। बे जाथायाव बिबथै बियादैया जाथायसालियावनो जिउ गोमायो। अजद होनाय बादिब्ला दब'कायाव डाम्पारफोरा हादरारि राजा लामायाव गेदेर गेदेर हाखरफोर थानायनि जुनै जाब्रबथायफोरा गिख्रंथाव महरै बांलांदों। दब'का आरो कार्बि आंलं सिमायाव डाम्पारफोरा सान हर रं साइडजों सालायो। उन्दै उन्दै बैसोनि ड्राइभारफोरा डाम्पार सालायगासिनो दं। अन्थाइ बाला बायदि अभारल'ड लाना अभार स्पिडिं खालामो। हजाइ आरो कार्बि आंलं जिल्लानि खुंथाय, हाग्रा बिफान, हान्थामेला बिफान, पुलिस आरो हाग्रा बिफाननि मावख'गिरिफोरा आन्दोआव थाना सोमोनांथाव बिफाव लानायाव सरासनस्रा सुबुंफोरा सैनांगासिनो दं। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।